प्रजेक्ट लिरनो फैदों नै बयबो ज'नो बियो मा हानि जागोन अन्थाइ नङा बालासो बाला बालासो माथोलाय नङा बियो बर'नि मा होननाय जायो मैखुन गिदिर जार गोबाव समनि उनाव नायनो गोसोआव सानबाय थानायखौ दिनै मोगथाङाव नुफैबाय आरोना नै आं दिनै डिमापुराव दंफैयो जायखौ जों जारिमिनाव बर' हारिनि सोमोन्दै लिरनाय मिथिदों आरोना राजा इरागदावमोननि समनि गावजों गाव नासयलायनायनि गेजेरजों बे हादोरा सिलिंखार जादोंमोन बेखौ जों दिनै जारिमिन बिजाबाव मोनो आरोना बेखौनो जों दिनै आसाम धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय हरसे गारि गाखोनानै जों नायफैदों अभी हम आसाम से आया इधर डिमापुर में इसको देखने के लिए अभी आप लोगों को मैं दिखाऊंगा आप लोग अच्छे से देखो लोगोफोर गोबां बोसोर जों जारिमिन बिजाबाव फरायनो मोन्दों नालाय बेयाव माखासे जारिमिन दं आरोना बे एरियाजों आरोना बेखौनो जों दिनै बिनि सोमोन्दै लिरलांगोन एसे जोंनि बे माबायाव बहियाव जोंनि बे प्रेक्टिकेल बायदि जागोन दावबायनानै लिरनाय आरोना बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामनो होननानै भिडिअ बानायनाय जाबाय आरोना नायबावदो मोनसे देखायगोन आं नोंसोर नै जोबोद गोजौ आरोना नै जोबोद गोजौ नै एकदम बेयाव माने लहा थोरायनाय दं आरोना नै आं मिथिया बिनि सोमोन्दै एसेबां गोथौयै नाथाय जोङो जारिमिन बिजाबाव मोनदों माखासे बायखोन्दा नेरसोन बेयो जों बर'निनो आरो जों बर'नि होननानै माखासे बर' थुनलाइनि बेफोरबायदि साइडआव दं आरोना बे बुस्थुआ बेफोरबायदि बुस्थुआ जोंनि बे बर' थुनलाइनि बे फिरफिलानि साखाथियाव दं आरोना बेखौनो माने जाहाथे जोंनि गोरों गोराफ्रा माबा मोनसे नायो नै बेयाव दावराय दङ नै बेयाव मोसाना माबा मोनसे दं आरोना इयाव मोसा गराय दं इयाव नै इयो मा जाथावथाव बिबार जागोन इयो बिबार ओमफ्राय नै बियो सैमा ना गराय आरोना नै बेफोर बुस्थुआ बायजोब्बाय आरोना ओमफ्राय बै बानायनाय दङ नै बेफोरो बायनाय जों मिथिया बेफोरो नाथाय बियो नाथाय दाबो जोबोद गोरायैनो दं आरोना बे बुस्थुआ जों लिरनायखौनो जाथ'वाखै आरोना नायगोमाजोब्बाय आरोना बेबायदि जों ससियेल मिडियाफ्रावसो नुयोमोन नाथाय जों दिनै गावनि मेगनजों डिमापुर नोगोराव फैनानै जों नायफैदों गासिबो ज'नो बिदिब्ला आं देखायलांनोसै ओरै फारि बारा गैया आरोना बे 6तासोल' दं आरो बे माबा मोजाङा ओमफ्राय बाखिखिनिया सब गावफ्राम जाजोब्बाय आरोना जानो हागौ इयो लासैनो गोमालांसिगोन मालाय दख'ना गानबावबायसो नै सोर दख'ना गाना ना लिरबाय दङ लिरलाय देलाय साननानै लिरलाय
नै नानि मोना नै हाय थेंक इउ सो माच दा जों बेनिफ्राय एसे जानगार जासिगोन आं